गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ नाथु नाथु मेथाइजों अस्कार बान्था देरहानो हानायनि उनाव मेगास्टार चिरन्जीवी आरो फिसाज्ला राम चरणआ मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमदों। अस्कार बान्था देरहाखांनायनि उनाव थांनाय 17 मार्च खालि दिल्लीयाव मेगास्टार चिरन्जीवी आरो फिसाज्ला राम चरणआ मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमनानै बिबारफोरनि थफा आरो गांसे दोरोङारि मुगानि जोमग्रा सि होनानै साबायखर बावदों। बिनि उनाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआबो राम चरणखौ गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे गांसे गोजाम मुगानि जोमग्रा सिजों बरायदों। आसामनि सोलोंथाइ बिफान आरो सेबानि थाखाय मोनसे जोबोद लाजिनांथाव खौरां। रायजोआव मेट्रिक आनजादनि सोंलु बिलाइया गले गले भाइरेल जादों। आनजाद खुंफुंनायाव फेलें जादों सोलोंथाइ बिफान आरो सेबाया। बिगियान आरो असमिया सोंलु बिलाइनि उनाव आरोबाव गोदानै जिअ'ग्राफि सोंथि बिलाइया लिक जादों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि 20 मार्चआव खुंफुंजानो गोनां मेट्रिक एसएसएलसि जिअ'ग्राफि आनजादनि सोंथि बिलाइया लिक जाबाय। बेराफारसेथिं आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ सोंथि बिलाइखौ फेक होनना बुंथिदों आरो सेबायाबो नंखाय होनना रोखा खालामदों। फैगासिनो दङ बावखुंग्रि फोरबोआ। गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों बिटिआरनि टुरिजम बिफाननि बानजायनायाव बावखुंग्रि फोरबो फालिनो साखाफारा जादोंसै। हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफां हमदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय उदालगुरि ओनसोल एबा रिपुरिजा हाग्रानिफ्राय खावनानै लाबोनाय दंफांजों लोगोसे गंब्रै मोसौ गारि आरो माथाम मोसौ हमदों। मख'नो गोनांदि हमनानै लाबोनाय गासै दोना 8 लाखसो बेसेननि जागोन होनना चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमानिक मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मिन्थिहोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दरं जिल्लानि दलगावआव सोलोंथाइ मन्थ्रिनि बिबान एंग्लायनायनि दाबिजों नेमसुवा एखुथायै खुद्रिसारदों। थांनाय 17 मार्च खालि दरं जिल्लानि दलगावआव 12 नं माहारि राजा लामानि सेराव थानाय दलगाव जौसिन फरायसालिनि मोखाङाव दरं जिल्ला नेमसुनि बानजायनायाव आखाइ आखाइ गलाब बिबार लानानै मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायखौ लानानै खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे खुद्रिसारनाय हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन मिरु नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ। बिटिआर हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारिनि हेंथायै खोथा बुंनायनि उनाव दिनै खौरां मेलनि गेजेरजों खेमा बिफिनदों चिरां जिल्लानि आलासि न'आव आसा कर्मिफ्रा। आसाम सरकारा थाबैनो आसाफोरनि दरमाहाखौ बारायना होआब्ला गोख्रों धरना लानो साखाफारा जादों आसा कर्मिफ्रा। मख'नो गोनांदि थांनाय 9 फेब्रुवारियाव काजलगाव सिभिल देहा फाहामसालि लांगोनायाव एम रन्जित बसुमतारिनि हेंथायै डक्टर इउकुब आलीखौ ट्रेन्सफार खालामनो मोना होनना धरना होदोंमोन आरो बेवहायनो रन्जित बसुमतारिखौ गोख्रों रावजों सोंखारदोंमोन। दिनै फिन आसाफोरा निमाहा बिफिनो। बिसायख'थि समाव इउपिपिएल दोलोआ गोदै गोदै रावजों रायजो राजाफोरखौ फुस्लायो आरो इउपिपिएलआ बिसायख'थि समाव नखर नखर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन। दा साबैसोनो इउपिपिएल सरकारा साख्रि होनो हाखो? सोंलु खालामदों आसामनि बारग' मन्थ्रि बिपिएमनि दैदेनगिरि रिहन दैमारिया। उदालगुरियाव खुंफुंनाय बिपिएमनि मेलाव बाहागो लानानै रिहन दैमारिया बुङोदि आथिखालाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनला। इउपिपिएल दोलोआ रायजो राजाफ्रा आरो ओनसोलनि बिटिसिनि जेबो जौगाथाय आरो मोजां खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों। सावस्रिनि थाखाय मोनसे खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सौसे सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायै जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जरहाटआव 3.6 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावदों। आसामनि जरहाट जिल्लायाव दिनै 18 मार्चनि फुंनि 9.3 रिंगा समाव फिसा बांग्रि मावदों होननानै नेशनेल सेन्टार फर सिस्म'लजिआ फोरमायथिनानै होदों। बे बांग्रिनि गोख्रैथिखौ 3.6 मेगनिट्युड होननानै एनसेसआ टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायदों आरो बांग्रिनि गोथौथिखौ 50 किल'मिटार होननानै मिथिनो मोन्दों।